हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय नायलांदो भिडिअखौ नोंथांमोनहा जारिया बेनिखौ खानोसै जि आराम दलरसे जाना थाथों। आं नोंथांमोनजों दिनै बेखौनो शेयार खालामसै आरोना आङो रेसिपि होनजागोन ना होनजाला आं मिथिला आंनि गोसो बायदि आं संना जानो नागिरदों आरोना रुनानै थाव होआ गासिबो होजोबगोन सामब्राम गुफुर हाइजें गासिबो होजोबगोन ओमफ्राय खालि थाव होआ आरोना ओरैनो रुना जानि हालदैखौ एसे होना होगोन ओरैनो ओमफ्राय बे जारिखौ होनोसै सानबाय नोंथांमोनजों शेयार खालामनोसै बेखौ ओमफ्राय नोंथांमोनहा नायनो जुदि गोसो जायोब्ला नायदो नङाबा आंथ' आरो मा होनबावनो। नोंथांमोनजों दिनै आं नुजाथ'ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। जासिगोन नै बैयावबो दलरसे दङ बेनियाखौ ओरैनो मोननैसो खानोसै र'। साफाखासो दे बिराद मोजां सुबानो जागोन अखा हानानै हा सारफावजोबना दङ। जाबाय मोजां सुना लाबोबाय आं नै बारा जेबो होआ जाब्रां ओमफ्राय नैबे लंगरसे दंमोन ओमफ्राय सामब्राम गुफुरजों हाइजें आरोना एबार बेखौ देना लानोसै नै दैखौ बेसेबां होबाय ओमफ्राय हालदै एसे ओमफ्राय हारसिं हमनाय नालाय एसे मावदों दे संख्रि ओमफ्राय बे सामब्राम हानायखौ होनोसै बेनिफ्राय बे जाब्रां सामब्राम गुफुर हाइजें बे जाब्रांखौ बिथिंहाय जाया सोरबा मिथियानो जोंनि हजोंहाय सानजाथिं बाक्सायाव जायो आरो आंबो मिथिफेरानोमोन बेयावसो मिथिनाय जादों माने खारै ओंख्रियाव बांसिन मोजां जायो आरोना लाफा गोबाब ओंख्रिफोराव ओमफ्राय ना बाथोनावबो बिराद मोजां जायो ओमफ्राय खिन्थु हिसाबनि बारा होयोबा एसे मारैबा मोनजानाय मोनो आरोना आङो सोरबाथ' गोथाङै जानो हानायफोरा गोथाङैबो जाबावो माने देहानि थाखाय मोजांनो आरोना गंगारफोरा जायोनो बेखौ ओमफ्राय जोंहाबो बिथिंथ' बारा मोना नालाय हजों थांबाथाय लाना फैयो बाय दसे माने गोदौजासिम आं बानलुखौ देनाय जायाखैमोन बानलुखौ उनाव होनाय जासिम खोबथ'नोसै जि आराम गोदौबाय नै फानलुखौ होना होनसै गोदौबाय थाथोंसै आरो खोबनोसै बेसेथो जानायखौनो जाफ्लेबाय थानो ओंखायनो गोदान जानो गोसोखांनानै दिनै जाथारसिगोन आरो ओमफ्राय नै ओंख्रिया आधानि बारायानो रानखाबाय जासिगोन सासेया बिदै जायोनो आं जालाया बिनि आन्थाल' दोनसिगोन ओमफ्राय आंनि भिडिअआ दिनै बेनोमोन नोंथांमोनजों शेयार खालामबाय आंनि स्टाइलनि आरोना ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय।